बे दिगदार खालामनो खालामथोंलाय सोर बेखौ दिगदार खालामा रायजो नोंथांमोन दहाय सानजौफुआव जे आङो मोनसे भिडिअ हगारदोंमोन बेंगलर बड' एस'सिएशनजों हमजानाय सासे बांगाल हौवाजों माने गुबुन जाथिजों बांगाल ना मा मिथिया माने गुबुन जाथिजोंहाय मोनसे रुमावनो सिन्दुर थुनानै थाफैलायनाय दा बे मानसिखौ हमनानै दङ न'खरनि मानसिफ्रा लांनो फैगासिनो दङ जाहैदों दासो आङो बेंगलर एस'सिएशननि मेम्बारफोरजों सावरायदोंमोन बेखौथ' मोनबायानो ओमफ्राय बियो बबेनि जाखो बेखौथ' रावबो मिथियाखै बियो चिरां जिल्ला बुहुरथिनालिनि होननानैहाय मिथिनो मोननाय जादों बेहा हौवाबो दंखायो जाहैदों नामफोरखौथ' खोन्थाथ'लायले दे बारा इसेबां डिटेलाव बेखौ न'आव लांसिगोन बेखौ लांनो थाखाय न'नि मानसिफोर फैगासिनो दङ बेखिनियानो आरो बिथाङा चिरां जिल्ला बुहुरथिनालिनिमोन ओमफ्राय गामियाबा सिङाव मामोन नोंथांमोना स्रा मिथियोब्ला कमेन्ट खालामनानै खोन्थाहरबानो जाबाय दा हिन्जावनि फोरमायनाय बायदिब्ला बिसाया जौ फाग्ला जाहैदों बिसाया जौ लोंनानैहाय बिराद टर्चार खालामो होननानैहाय बिथाङा फोरमायदों जाहैदों बेबायदि दङबो जोंनि हौवाफोरनि गेजेरावबो बेबायदि टर्चार खालामग्राया माथो बुंबावनो हौवाफ्राबो हौवाफोरखा माखासे मानसिफ्रा बिदिनो हिन्जावफोरखौहाय बिराद दस्रा सोरबाया गुबुन गोसो थोनानै सोरबाया बेबायदिनो निसानि लैथोआव गब'नानै न'खराव टर्चार खालामो बेबायदियावनो हिन्जावफ्रा सैज्य खालामनो हाया सैनो हाया जायो ओमफ्राय आंनि साननाय बायदिब्ला बेफोरबायदि गुबुन गोसो थोनानै खारनांलाया बेफोरबायदि टर्चार खालामोब्ला बिसार खालामनो थाखाय गामियावनो रायजो राजाफोर दंना गावबुराफोर दं बिसोरनो इनफरमेसन हो खोन्था बेबायदि खालामो दानि दिनावथ' एक्सन लाया आंहा जोबोद गोख्रों एक्सन लायो गामियावबो बेफोरबायदि गुबुन हौवाजों खारग्रोनानै बेफोरबायदि दुसिनाया एसे गोरोन्थि नुहुरजायो आरोखि खारनाङा न'निफ्राय खारनाङा खारग्रायासो दायनिगिरिसिन जायो बेबायदि टर्चार मोनदोंना दङना गामिनि आइ आफा रायजो राजाफोर दङ बिसोर बिसार खालामना होगोन बिजिरना होगोन बेखौ सान आरोखि फ्रि फायार गेलेनानैबो गोसो थोलायनानै खारलाय जायो नामा आयौ बिदिब्लाथ' फ्रि फायार गेमखौ बड'लेण्डआवहाय बन्द' खालामनांसिगोन जोङो हाबा जाखानाय हिन्जावानो फ्रि फायार गेलेयै गेलेयै दा गुबुन हारिनि हौवाजों गोसो थोलायनानै बेंगलराव खारबोनानै हमजाफैलायबाय आरोखि मिनिथावाबो रागाबो जोंथावा आरोखि गावथ' मिनिबावदोंसो हिन्जावा बिदि बुंजाला